बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव जोङो जथायै भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसेनो बिटिआर काउन्सिल गासिबो जों जयै जिरायो आरो बेयाव आसामनि चिफ सेक्रेटारि टीम बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि टीम गासिबो दंजोबमोन। दा बेखायनो बे सावरायनायाव जथेस्थ' ओंथि गोनां जादों। 45 मिनिटनि टाइम होखानाय दङमोन बर' एकर्डनि सायाव, नाथाय 2 घन्टा सावरायदों आरो बे सावरायनायाव गुबैयै बिटिआरनि सिमा बारायनाय, गामि सोसननाय, सनितपुर बिश्वनाथ बिटिआरनि खोला थानाय गामि इनक्लुजननि बाथ्रा आरो बे इनक्लुजननि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनांगौ बे बाथ्राखौ सावरायनाय जादों। बर' कसारि काउन्सिल गामि नटिफिकेसन खालामनांगौ, एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बर' कसारिनो होनांगौ आरो लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन खालामनाय। बेजों लोगोसे जोंहा जि आर्टिकल माने 280 डाइरेक्ट फाइनेन्स 125 एमेन्डमेन्ट जोंनि बिटिसि बा बिटिआर काउन्सिलखौ मोर आपग्रेडेसन, मोर अट'नमि, मोर क्षमता खालामनायनि जि बेयाव क्ल'ज दङ, बेखौ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव, डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव टेबोल खालामनानै पास खालामनानै बे एमेन्डमेन्टखौ मावफुंनायनि गेजेरजों बिटिआरनि देरसिन जि क्ल'ज दङमोन बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दाबि दैखांनाय बायदि बिथांमोना मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों। आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' माने गोजोनथाव आरो फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिदों। खारन गोदान हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा जथेस्थ' गावनो टेलिफन खालामनानै गोबां बाथ्राफोरखौ माने गोबां लेभेलाव बेयो डनार मन्त्रालयाव माखासे बाथ्राखौ डिसकास खालामदों। जेरै जोंहा बड'फानि मुङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ बाक्सायाव, उदालगुरियाव एनआइटि जानांगौ, सेन्टार अफ एक्सेलेन्स दतमायाव क'क्राझाराव जानांगौ आरो बेजों लोगोसे एनडिबिनि जि एक्स ग्रेसिया मोननांगौ मार्टियार परियालनो, बे बिथिंखौ जिहेतु बियो लेहेमिया जादों आरो होबावनांगौ दङ। रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ दङ। केस उइड्र खालामनायनि बेलायाव स्पिड आप खालामनो जों खावलायदों। सामन आरो जि वारेन्ट बेखौ बन्द' खालामनांगौ। एनआइनि केस ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चारेल जिखिनि डेभेलपमेन्ट दङमोन बे माखासे बिथिंखौ गोख्रैनो मावफुंनांगौ जोङो बेयाव दाबि दैखांदों। मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों डिसेम्बर दाननि गेजेराव गोबां माखासे दफाया फिथाइ माने थायगोन आरो जों आसाबादि आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' फ्रुइटफुल होननानै जोङो फोरमायदों। आरो भारत सरकारखौ जों दाबि खालामदों, आसाम सरकारखौ दाबि खालामदों, पलिटिकेल आरो अफिसियेल लेभेलाव गासैबो खामानिखौ गोख्रोङै आरो स्पिडि माने मावोब्ला निस्सय बे एकर्डनि दफाया सम मथे माव